आं हाबाखौनो मोनजालांगोन ना मोनजालांला जाखो फाग्लिनिखौ। औ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं दिनै भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा मा भिडिअ? जोंहा माने मादैया बुरिलांबाय आरोना, माने बिजामादैनि गोनांथि जादों, मोनथ'वाखै। जाय जायनो नांगौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। माने जोंहा मादैया बुरिलांबाय, बिजामादै दाबो मोनाखै आरोना लोगोफोर। ओंखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरदों लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ नायलां आरोना, जोबजासिम नाय। खुलुमबाय सनाफोर, आइमोन, आफामोन। आङो नै बिनि बिमा आरोखि ना, मा होनो आंना फिसाजोआ बिसिबा गिदिर देरबाय नै, आंहा बुरिनानै थैनोसै। टिकेट दानो लांबाय जुलदुब खालदुबा खाथियावहाय खर'सा जिं जिं फैनानै नेफैगासिनो। ओमफ्राय नै फिसाजोआ आंना दासिमबो बिजामादै सासेखौनो नागिरनो रोङा आरोखि ना। आं हाबाखौनो मोनजालांगोन ना मोनजालांला जाखो फाग्लिनिखौ। सोरबाफोर हिनजावनि गोनांथि जादोंबा लांफैबानो जाबाय आंनि फिसाजोखौ। हरसिगौमोन आरोखि ना आङो। बिराद दुखु आङो फिसाजोखौ हाबा हरलांनो हायालासे थैलांगोन साननानै। बिराद दुखुखा आं सनाफोर। लांफैबानो जाबाय। बिजायमोन, नोंसिना बिहामजोनि गोनांथि जादोंबा आंनि फिसाजोखौ लांफै, नै दंखायो। अनदो आंखौ, नै बिराद बुरिबाय आं। फिसाजोनि मा होनो फिसायखौ बिजामादैखौ नायनानै थैलांनो सानदों। बेनिखायनो अनदो, अननानै आंनि फिसाजोखौ लांफैदो। एसेनोसै।